नोंथांमोन लाइमोन लोगो नोंथांमोन फरायसुला फरायसुलि नोंथां दिनैनि बे मोनसे गोथार जे हाबाफारि बे हाबाफारियाव गिबियाव आं नोंथां साफ्रोमखौबो बाहागो लाफैनायनि थाखाय साबायखर बावग्रोबाय लोगोसे नैबे हाबाफारियाव बरायनानै लाबाय जोङो दिनै नैबे बुब्लियाव दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो सिगांबाय गोबांथार खालामालाबासिनो दिनैनि गिबि हाबाफारि बादियै जे बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय जोंनि हांख्रायनाय बादियै मानव गेदेर आलासि बिथाङा सफैखाबाय नंखायनो बिथांखौ नैबे बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारिखौ जों मावफुंहोनो थाखाय सिगांबाय दा बेनि सिगांनो गेदेमा बिथांखौ जोङो सिगायथि होग्रोगोन दा बिथाङानो जाबाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर बोसोनगिरि बसुमतारी सार बिथांखौ बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लाग्रोनो थाखाय खावलायनाय जाबाय बे समावनो सिनायथि होनाय हाबाफारिखौ जोङो सिगांग्रो थानो नागिरदों जोंनि हांख्रायनाय बायदियै बाहागो लाफैनो हादों मिरु बर' बिमा गौथुमनि गाहाय लिंथुमगिरि लीला बसुमतारी मेडाम बे समाव मेडामखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय बे समाव सिनायथिनो सिगांदों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानव गेदेर आफादगिरि सादुमब्रुथ बसुमतारी मानव गेदेर सार बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय बे समाव सिनायथि होनो सिगांदों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानव गेदेर नेहाथारि सार बिक्रम बसुमतारी सार बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय बे समाव सिनायथिनो सिगांदों मोनसे समनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमुआरि नेहाथारि सार सुदिन बड'सा मानव गेदेर सार बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय बे समाव सिनायथि होनो सिगांदों सालबारि समस्तिनि आथिखालाव TCLC चेयारमेन बाक्सा जिल्लायाव मोनसे समाव गोख्रों मावथिमोन बिथाङानो जाबाय बिनोद मोसाहारि आदा मानव गेदेर बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय बे समाव सिनायथिनो सिगांदों सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि मानव गेदेर आफादगिरि गाहाय नेहाथारि दावारि बसुमतारी लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय बे समाव सिनायथिनो सिगांदों जोंनि हांख्रायनायखौ बेसेन होनानै जोंजों लोगोसे बाहागो लाफैनो हादों सालबारि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि मानव गेदेर प्रिन्सिपाल सार गलचन्द्र बर' मानगोनां सार बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय बे समाव सिनायथिनो सिगांदों जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि जयचरन नार्जारि मानगोनां बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय बे समाव सिनायथि होनो सिगांदों आसाम सरकारनिफ्राय हारिमुआरि पेन्सन मोनगिरि सार पद्माकर बसुमतारी बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय सिनायथि होनाय हाबाफारिखौ जों बे समावनो दोनथ'नानै जोंनि दिनैनि गिबि हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनो सिगांबाय गिबिसिन हाबाफारि बायदि बड'फानि सावगारियाव मुसुखायाव बिबार बावनाय नंखायनो जोंनि थिखानाय आलासि मानव गेदेर मिरु एबसुनि बोसोनगिरि सार बिसुम कुमार बसुमतारी बिथां बे हाबाफारिखौ मावफुंनो लोगोसे बिथांखौ मदद होगोन जोंनि जिल्ला एबसुनि मानगोनां लोगो आफादगिरि जयचरन नार्जारि बिथाङा
लोगोसे दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानो हादों एबसुनि CWC जोंहा सानै दं फारियै गलापी गयारि आब' बिथां बासिराम बर' आदा बिथां दा बिथांमोनखौ सिनायथिनो सिगांनो गिबियाव जोंनि आब' गलापी गयारि बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय CWC एबसु लोगोसे गांसे आर'नाइजों गनायना लानो थाखाय खावलायबाय सासेबाव CWC एबसुनि CWC मेम्बार जोंहा बासिराम बर' आदा बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों गनायनानै लानो थाखाय खावलायबाय बे समाव आं सिनायथिनो सिगांदों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो नेहाथारि मथुराम महन बर' सार बिथां लोगो नेहाथारि मानव गेदेर बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों गनायना लानो थाखाय खावलायबाय सरि मथुराम महन नार्जारि दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गिबिसिन हाबाफारि बड'फानि मोसाथायाव आलारि बाथि फोजोंनाय आरो बिबार बावनाय हाबाफारि मावफुंगिरि मानगिरि आवासि बिथां मिरु एबसुनि बोसोनगिरि बे समाव बिथांखौ दिनैनि जे हाबाफारिनि गुबै उद्देश्य एबा गुबै जे थांखि बे थांखिखौ सुंथाबै जों बयबो बाहागो लागिरिफोरनि गेजेराव फोरमायनानै होनो थाखाय नैबे समाव खावलायनाय जाबाय जिब्रै जुलाइ 2022 मायथाइ दिनैनि बे सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेलासिनि 3 रिंगायाव गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिजों लोगोसे जोंनि बर'नि गुबुन गुबुन गौथुम आरो गुबुन गुबुन आफादजों लोब्बा गोनां मानगोनां बिबानगिरि बिथांमोन आरो रायजो राजा फरायसा गासैखौबो लानानै जा मोनसे लज मार्च लामा हान्जा सुरनाय हाबाफारि खुंफुंनो लादों बे हाबाफारि खुंफुंनायाव बाक्सा जिल्लानि मोननै जायगानि जेरै सालबारि साब डिभिजननि सिङाव खुंनो लानाय नैबे हाबाफारिनि नैबे समाव बाहागो लानो हानाय गासैबोनिसिम आं बे समाव बेलासिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दिनै बे समाव बाहागो लानो हानाय जोंनि बाक्सा जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै बे हाबाफारिखौ दैदेनबाय थानाय मानगोनां नेहाथारि बिथां नितु कुमार ब्रह्म बेयावनो बाहागो लानो हानाय बाक्सा जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मानगोनां बिबानगिरि बिथांमोन बेयाव बाहागो लाफैनो हानाय बर' बिमा गौथुमनि क'अर्डिनेटर गाहाय लेंथनगिरि आब' लीला बसुमतारी बेवहायनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि मानगोनां बिबानगिरि बिथां सुदिन बड'सा बेयावनो बाहागो लानो हानाय जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोन बेवहाय बाहागो लानो हानाय सालबारि जुनियर कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल बिथां बेयाव बाहागो लानो हानाय जोंनि सालबारि जिल्ला TLCCनि मानगोनां
गोनां चेयारमेन बिथां मुसाहारि बेयावनो बाहागो लानो हानाय जोंनि साहित्य हारिमुनि पेन्सन मोनगिरि बिथां पद्मधर बसुमतारी बिथां लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि गुबुन गुबुन बिफानाव आरो गुबुन गुबुन गौथुमाव बिबान थानाय गासै मानगोनां मेलेमजिबि बिथांमोन आरो जोंनि सालबारि साब डिभिजननि सिङाव थानाय गुबुन गुबुन दख'रानिफ्राय हांख्रायनानै लाबोजानाय बा बाहागो लाफैनो हानाय मोनफ्रोमबो दख'रानि मानगोनां आफादगिरि नेहाथारजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सोद्रोमा मानगोनां मावथि आरो मानगोनां बेवहाय बाहागो लाफैनो हानाय आंनि सिबिजाथाव रायजो राजा बिथांमोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे सानाव गासै आसामावनो बे मोनसे हाबाफारिखौ मावफुंदों जे बे हाबाफारि मावफुंनायनि गाहाय मोन्थोरानो जादों जोंनि गेजेराव जोङो खौसेथि बर'नि गेजेराव खौसेथि आरो बर'नि गेजेराव जिखिनि जोंनि स्ट्रेंथ दुलाराय बर' फरायसा आफादनि स्ट्रेंथ खौसेथि आरो जोंनि लिभ एन्ड लेट लिभ जि बड'फा मोन्थोर लानानै जोंनि बे दुलाराय बर' हारिनि थाखाय जि सोमावसारनाय दैदेनलांदोंमोन थां आरो थांनानै थानोखौ बे मोन्थोरफोरखौ लानानै जों दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा फिन खेबसेबाव जोंनि गासै बर' हारिनि गेजेराव बे मोन्थोरफोरा जाहाथे अराय स्ट्रेंथ गोहोगोरा जानानै थायो बे थांखिखौ लानानै दिनै बेवहाय बे हाबाफारिफोरखौ गासै आसामनाङैनो खुंफुंनाय जादों जे जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि गेजेराव अराय खौसेथिखौ लुबैयो आरो बे खौसेथिखौ हास्थायनानैनो जों दिनैहाय बुहुमनि मोनफ्रोमबो जायगायाव थानाय जाय जि अबस्थायाव थायाथों मानो जाहाथे जों बर' हिसाबै बयबो थांनानै थायो बर' हिसाबै जाहाथे खौसेयै थायो जोंनि आसामाव थानायानो जायाथों मानो गुबुनाव थानायानो जायाथों मानो आरो बेनि अनगायैबो जोंनि गेजेराव जिखिनि गुबुन गुबुन सानस्रि सानथौ आइडिय'लजिफोर लानाय फाराग जानानै थायो जाय जेरावखि थाया मानो नाथाय जों बर' हिसाबै बयबो खौसे थानांगौ बेखौ बे मोन्थोरखौ लानानै बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट बे मोनसे मोन्थोरजों जों दिनैहाय बे हान्जा सोंनायखौ लादों बेनि अनगायैबो जों दिनैहाय एबसुलि जिखिनि जोंनि थांखि आरो थाखायसिम थांनो थाखाय जोंनि जिखिनि गोहो जिखिनि स्ट्रेंथ बे स्ट्रेंथखौबो जों दिनै बेनि गेजेरजों दिन्थिनो सानदों जे जोंनि साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरा दाबो गोख्रोङैनो दङ दाबो मेङाखै बर' हारिनि थाखाय जों माब्लाबाबो मेङा बर' हारिनि थाखाय मावनायाव जों माब्लाबाबो मेंनाय नङा आरो बे मेंनोनि गोहोखौ लानानै जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दासिमबो सांग्राङै दं बर' हारिनि गासैखौबो दैदेनलांनो थाखाय जोंनि राव हारिमु धोरोम जियानो जायाथों माने गासैनिबो जेंना जेथोखौ जोङो समानै नायबिजिरनानै सुस्रांनायनि गेजेरजों दिनै दावगालांनाय थांखिजों जों बर' सेंग्रा सिख्लाफ्रा जेब्ला गोख्रोङै दं बेखौबो जों मोनसे बे दिन्थिफुंनायनि हाबाफारि बेनि अनगायैबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनैहाय जोंनि गेजेराव बिराद गिदिर मोनसे मोन्थोर फोरोंलांदों जे लिभ एन्ड लेट लिभ जे थांनानै था आरो थानो हो जोंबो दिनैहाय बर' हारि हिसाबै जों दाबो आबुङै थांना थानो थाखाय गासैबो मोन्थायखौ जों मोनजोबाखै बे गासैबो मोन्थायखौ मोनजोबनो थाखाय जोंबो दाबो लेट लिभ होननायाव दंबावो जोङो जे जोंखौ थांनानै थानो जों मोजाङै थांना थानो हो हारि हिसाबै नोंथांमोनाबो थांनानै था आरो जोंखौबो मोजाङै थांना थानो हो बे मोन्थोरखौ जों दासिमबो लानानैनो दावगागासिनो दङ जोंबो गुबुनखौ थांना थानायाव जेबो हेंथा होआ जों मालायखौबो थांना थानायाव जों थियारि खालामा जे नोंथांमोनाबो थांनानै था आरो जोंबो थांनानै थागोन बे मोनसे गिदिरथार मोन्थोरखौ जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो फल' खालामो जेब्लाबो जों बे मोन्थोरखौ लानानै आवगायो दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि दिनावबो बैफोर बुहुमनि गासैबो बर'फोर खौसे जा बड'फानि लिभ एन्ड लेट लिभ आरो जोंनि जिखिनि स्ट्रेंथ जिखिनि गोहो जों जेब्लाबो मेंनो रोङा बे मोन्थोरफोरखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा आवगायलांगोन बेनिखायनो आसामनि गासैबो जायगायाव जों बे मोन्थोरखौ लानानै जोंनि बर' हारिनि थाखाय जिखिनि मावनांगौ खामानि दं बे मावनांगौ खामानिफोरखौ जों जेब्लाबो मावलांगोन बिनि समायखिराजों जों दिनै बे हाबाफारिखौ लादों बे हाबाफारिया सोरनिबा हेंथायै मोनसे खुद्रिखांनाय नङा बियो बा सोरनिबा हेंथायै मोनसे आन्दलन नङा बियो जाबाय मोनसे दिन्थिफुंनाय बेयो मोनसे डेमनस्ट्रेसन प्रदर्शन बियो बे रावनिबो हेंथायै मोनसे
खुद्रिनाय जांख्रिनाय बा माबा मोनसे बियो आन्दोलन नङा जोंनि गोहोखौ दिन्थिफुंनाय जोंनि खौसेथिखौ लुबैनानै जोंनि मावनाय जोंनि हास्थायनायखौ दिन्थिफुंनाय आरो जोंनि जिखिनि मावनांगौ दङ आरो जोंनि जिखिनि थासारि बे थासारिखौ लानानै जोङो बर' फरायसा आफादा जेरैहाय जों लुबैदों बे लुबैनायखौ जोङो दिन्थिफुंनाय दा बेनिखायनो बेनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै जे जोंनि साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोना जेननो मोननाय नङा बानो मोननाय नङा बर' हारिया दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद गैयाब्ला दिनै हयथ' गोबां बिथिङाव लोरबां जालांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोम बिथिङाव होनानै दिनै जोंनि बर' हारिखौ लांगासिनो दं दिनै जोंनि अर्थनैतिक राजनैतिक बायदिसिना बिथिङाव जों दिनै नोजोर होनानै बर' हारिखौ दिथा होनानै लांनो गोनां जादों दिनै बर'नि बिफा बायदिहै जोंहा मोनसे गौथुम दङ बे जाबाय बर' थुनलाइ आफाद बे जाबाय जोंनि पेरेन्टस बडि आरो बेजों लोगोसे जोङो सिनस्रि आफाद हिसाबै जों दिनै हारियाव मोनसे गोख्रों बिबान लाबोनो गोनां जादों बे दुलाराय बर' फरायसा आफादा दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो गोख्रों जानानै थानांगोन बेनि मावथिफ्रा जेब्लाबो गोख्रों जानानै थानांगोन बानो मोननाय नङा जों जुदि बानानै जनानै थायोब्ला नाथाय गाबोननो बर' हारिया गोबां आलाय सिलाय लेथेर फेथेर जालांनो हागौ दा बेनिखायनो जोङो दिनैनि दिनाव जोंनि गोहोखौ जों दिन्थिफुंनो नाजादों जे सान्दुं थिं-थिङानो जायाथों मानो अखायानो हायाथों मानो जोंनाव बानाय मोजोबनाय गैया हारिनि थाखाय जोंहा मावनो गोनां दङ हारिनि थाखाय जों मावलांगोन आरो बे गोख्रोंथि बे गोसोथिया जोंनाव दङ आरो बेखौनो जों दिनैनि बे लामा हान्जा सुरनायनि गेजेरजों दिन्थिफुंदों दा बेनिखायनो मानगोनां दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय आंनि गासैबो माननि आलासि बिथांमोन मानगोनां मेलेमजिबि बिथांमोन फोरोंगिरि बिथांमोन आंनि फरायसा मावथि लोगो बिथांमोन आरो मानगोनां रायजो राजा बिथांमोन जे जोङो बर' हारि हिसाबै थांना थानांगौब्ला दिनैहाय गेरेमसा हारि दानाय जिखिनि सिमां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि बे गेरेमसा हारि दानायनि सिमांखौ जुदि जों जाफुंसार होनांगौबा जोंहा दाबो गोबां हाबा मावबावनो दङ दाबो गोजान लामा हान्थिबावनो दङ जों दाबो आबुं मोनसे हारि हिसाबै गावनो गाव कनसियास मोनसे हारि जानो हायाखै जोंनो बबेबा मोनसे गौथुमनि बबेबा मोनसे अर्गेनाइजेसननि नोजोर होनाय बेंथिंनाय जोंनो लामा दिन्थिनाय जोबोद गोनांथि दङ दिनैबो राजनैतिक भाबै जोङो खुब सिनसियार जानो हायाखै जोङो रांखान्थि भाबै जों गावनो गाव गावनि आथिङाव गसंजोबनाय जानो हायाखै जों दिनै बर' हारि हिसाबै मोनसे गेरेमसा हारि जुदि जानांगौब्ला जोंहा गोजान लामा हान्थिबावनांगौ दङ गोबां मावनांगौ दंबावो बेनिखायनो बै मावनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादाव अरायबो थांना थानांगोन आरो बेखौ जों गोख्रोङै लाखिनांगोन आरो बेनि स्ट्रेंथखौ जों माब्लाबाबो जोङो खम खालामनो हानाय नङा बेनिखायनो आं साफ्रोमबो आंनि मानगोनां सांग्रां मावथि बिथांमोनखौ खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादाव मावनाया जेबो लाजिनांगौ साननांगौ खोथा नङा नोंथाङा ओरैबायदि मोनसे अर्गेनाइजेसननि मावथि जाय अर्गेनाइजेसना दिनै बेसेबांबा बोसोरनि मोनसे जारिमिन दङ जाय अर्गेनाइजेसना बर' हारिनि थाखाय मावनो थाखायनो जोनोम जानाय मैया दाखालिसो जोनोम जानाय बेयो मोनसे गौथुम नङा बेहा बिराद गोलाव जारिमिन दङ बेहा सोमावसारनायनि जारिमिन दङ बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिं नोजोर होनानै दिनैनि नैबे अबस्थासिम लाबोनायनि जारिमिन दङ बे बर' फरायसा आफादा सोरबा फैनो लाजि बा गोनो गोथो जायो नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान बादि नोंथांनि गोग्गानाय मोनसे बाथ्रा होननानै आं दिनै बुंनो नागिरो दुलाराय बर' फरायसा आफादजों नोंथाङा जुदि खामानि मावफायोबा नोंथाङा बर' हारिनि गासै बाथ्राखौ बुजिगोन बर'नि जेंनाखौ बुजिगोन बर'नि अबस्थाखौ बुजिगोन नाथाय गुबुन गौथुमाव नोंथाङा थानानै बर' हारिखौ इसिबां गुवारै बुजिनाय नङा दा बेनिखायनो आं खावलायदों जे बे दुलाराय बर' फरायसा आफादा अराय थांना थानांगोन अराय गोख्रों जानांगोन आरो बे गोख्रोंथिखौ दिन्थिनो दिनैनि सम जोङो बर' हारिनि मोनफ्रोमबो गौथुमखौ जों खावलायगोन राजनैतिक अराजनैतिक मोनफ्रोमबो गौथुमखौ जों दिनै खौसेजों खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' हांख्रायो दा बेनिखायनो आं गोबां बाथ्रा बुंला दिनै नैबे समाव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जा गोथार मुसुखा बे मुसुखायाव बिबार बावजेननायनि गेजेरजों जों दिनै बे हाबाफारिखौ जागायनो लादों आरो आं गिबियावनो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनिफ्राय बेखौनो बोर बिदों जे बिथाङा जोंनि साफ्रोमबो बर' सेंग्रा सिख्ला आरो रायजो राजाफोरनि सोरजिनिफ्राय गोहो हरबाय थाथों गावनि हारिनि हादोरनि थाखाय खामानि आं बेखौनो मिजिंथिनानै आंनि दिनै जिखिनि सुंद' बिबुंथि बेखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों दिनैनि जोंनि रड मार्च
हाबाफारिनि गुबै थांखि एबा पारपस बेखौ जोंनि आंगायनाय बादियै बाहागो लाफैनानै नैबे ओनसोलनि मानगेदेर बोसोनगिरि बि सोमखोर बसुमतारी सार बिथाङा नैबे समाव जोंनो फोरमायनानै होबाय दा बेनि थाखाय बिथांनिसिम बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय दा बे समाव जोंजों लोगोसे बाहागो लाफैबावनानै आलासि बिथांमोनखौ सिनायथि होनो सिगांगोन दान्दिसे समनि उनावनो बेनि सिगां जिल्ला हान्जा सोरनाय हाबाफारि बेखौ जोङो मावफुंनांगौनि थाखाय जोंनि थाबायलांगोन नैजि सिरि बेयो मोनसेल' जागोन आरो जागायनाया नैबेनिफ्रायनो जागोन बड'फानि मोखां सेरनिफ्रायनो जागोन दा नंखायनो जोङो बे बड'फानि मुसुखानि सेरनिफ्राय जागायनानै नैबे सरलपारा टाउनजों ओंखारलांनानै आंगाबारिनि स्कुलसिम थांगोन आरो फिन बे लामाजोंनो फैफिननानै कलेज फिल्डआव जों फोजोबफैगोन नंखायनो जोंहा फ्लेग अफ हाबाफारि जागोन बेवहाय जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगिदिर आफादगिरि सादोमब्रत बसुमतारी बिथाङा फ्लेग अफ खालामगोन नंखायनो जोंनि टिमखौ आं खावलायबाय जे सारिखौ नैबेयैनो जागायजेननानै बाखिखौ उनथिं नैबे बेसेबां सहैयो सोनाबथिं लांनांगौ बेवहाय जागायनायखौ खालामगोन दा बे समाव आङो जोंजों लोगोसे बाहागो लाफैबावनो हानाय आलासि बिथांमोनखौ सिनायथिनो सिगांदों जोंजों लोगोसे बाहागो लाफैबावनो हादों सालबारि जिल्ला प्राइमारि बड' टिचार्स एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि सर अंसारि बिथांखौ गावनि गोथार सिनायथि होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय बे समाव सिनायथिनो सिगांदों मोनसे समनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो थुनलाइयारि नेहाथारि चन्द्र सोरगियारि बिथां मानगिदिर आफादनि गोथार सिनायथि होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय बे समाव सिनायथिनो सिगांदों सालबारि जिल्ला जुब ट्राइबेल काउन्सिलनि प्रेसिडेन्ट बिथां बर' मानगिदिर आदाखौ गावनि गोथार सिनायथि होनो थाखाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय बे समाव जोंजों लोगोसे बाहागो लाफैबावनो हादों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि मानगिदिर आदा बिप्लब बसुमतारी आदा हेमन्त बसुमतारी आथिखालाव साम' हाथाइ बिसिनिबो मानगिदिर बिथाङा चेयारमेन मानगिदिर बिथाङा जोंजों लोगोसे बाहागो लाफैनो थाखाय साबायखर लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानाय जाबाय जोङो दिनैनि बे हान्जा सोरनाय लामायाव बे हाबाफारिखौ
गासै रिक्सा गंथाम दं मोनथाम साउन्ड सिस्टेम बेहाय मोनथामावबो जोंनि स्ल'गान होगिरि बिथांमोना रिक्सायाव गाखोनानै स्ल'गान होगोन स्ल'गानखौ दैदेनलांगोन दा बेनि सिगां सिगां नैबे हाबाफारिया जागायथारसिगोन जाय हाबाफारि बेवहाय रेड मार्च सालायनाय हाबाफारिखौ प्लेबेक खालामगोन जोंनि हांख्रायनाय बायदि बे समाव बाहागो लानाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानागिरि बोसोनगिरि सार बिथाङा ইয়াৰ মাধ্যমেদি আমি নিখিল बर' ছাত্ৰ সন্থাই जोंनि आनजादफोरगिरि बिथांमोनखौ फिन खनसेबाव खावलायहरबाय जाहाथे नोंथांमोना लाइनखौ सारिखौ मोनसेल' खालामो उनाव जेसेबां गोलाव जायो दान्थाखारिया जों गासैबो लोगो मोनलायगोन थांबाय थानाय समाव आरो फैफिननाय लोगो मोनलायगोन অনুষ্ঠিত কৰিছে এইটো হৈছে একতা বড়োজ অফ দ্য ৱৰ্ল্ড ইউনাইট আমি বড়ো জাতিৰ মাজত এটা একতাটো বিচাৰিছোঁ বড়ো জাতিৰ মাজত বিভিন্ন ক্ষেত্ৰত বিভিন্ন সময়ত আমাৰ মাজত এটা মানে আমাৰ ভিন্নতাটো আহি যায় কেতিয়াবা কেতিয়াবা আমাৰ মাজত একতা নোহোৱা হৈ যায় কিন্তু আমি নিখিল বৰ' ছাত্ৰ সন্থা হিচাপে সদায় একতাটো বিচাৰি আহিছে এই ৰাজনৈতিকভাৱে যিয়ে নহওক বা অৰাজনৈতিকভাৱে যিয়ে নহওক যোনে য'ত কাম নকৰক কিয় যিয়ে অৰ্গেনাইজেশ্যন নহওক কিয় কিন্তু বড়ো জাতিৰ কাম কৰাৰ ক্ষেত্ৰত যাতে সকলোৱে একতাত থাকে সকলোৱে যাতে একতাটো বজাই ৰাখে সেইটো আমি সদায় কামনা কৰি আহিছে অনুৰোধ কৰি আহিছে নিখিল বৰ' ছাত্ৰ সন্থাই ইয়াৰ কাৰণে কামো কৰি আহিছে আজিৰ ক্ষেত্ৰতো আমি ইয়াৰ মাজেদি এটা প্ৰদৰ্শন কৰিছোঁ যে আমাক একতা লাগে জাতি হিচাপে জীয়াই থাকিবলৈ হ'লে আমাৰ এতিয়া বহুতো কাম কৰিব লগা আছে এই কাম কৰিব লগা সময়ত আমাৰ একতাটো খুব প্ৰয়োজন গতিকে আমি আমাৰ মাজত যদি অন্য বিভিন্ন গোট হৈ পেলাই যদি আমাৰ মাজত ৰাজনীতিক হওক অৰাজনীতিক হওক আমাৰ মাজত বিভিন্ন যদি ভেদ আছে সেইটো আমি আমি বিচাৰিছোঁ আৰু তাৰে উপৰিও আমি আজিৰ এই প্ৰদৰ্শনৰ মাজেদি আমি বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ যিখিনি এটা মটো লিভ এণ্ড লেট লিভটো আমি লৈ পেলাই কাম কৰিছোঁ লিভ এণ্ড লেট লিভৰ মাজেদি আমাৰ উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মই আমাৰ কাৰণে এটা আন্দোলন কৰি তুলিছে আৰু তেখেতে সকলোকে বুজাই দিছিল যে আমাকো জীয়াই থাকিবা দি আপোনালোকে জীয়াই থাকক আজিও বড়ো জাতি হিচাপে সম্পূৰ্ণভাৱে জীয়াই থকাৰ কাৰণে যিখিনি সুযোগ সুবিধা পাব লাগে সেইখিনি আমি পোৱা নাই গতিকে আমাক সম্পূৰ্ণভাৱে জাতি হিচাপে গঢ়ি তুলিবলৈ জাতি হিচাপে উন্নত এটা জাতি হিচাপে জীয়াই থাকিবলৈ আমাক যিখিনি সুযোগ সুবিধা লাগে সেই সুযোগ সুবিধাটো যাতে আমিও পাওঁ আৰু আপোনালোকেও জীয়াই থাকক আমাকো জীয়াই থাকিবলৈ দিয়ক এই মটৰটো লৈ পেলাই আমি আজিও নিখিল বৰ' ছাত্ৰ সন্থাই ইয়াত কাম কৰি আছোঁ গতিকে সেইটো আমাৰ আজিৰ দিনটোৰ এই প্ৰদৰ্শনৰ এটা মূল মটো আৰু ইয়াৰ বাহিৰেও আমি নিখিল বৰ' ছাত্ৰ সন্থা হিচাপে আমাৰ যিখিনি ষ্ট্ৰেংথ আজি কিছুমানে ক'ব বিচাৰে যে আজিৰ এই সময়টোত কিয় বৰ' ছাত্ৰ সন্থাই এনেকুৱা এটা মানে কাৰ্যসূচী ল'ব লগা হৈছে কিন্তু বৰ' ছাত্ৰ সন্থা কাৰ্যসূচী লোৱাৰ কোনো সময় নিৰ্ধাৰিত নাথাকে যেতিয়াই প্ৰয়োজন হয় যেতিয়াই মানে প্ৰয়োজন অনুভৱ কৰে তেতিয়াই আমি কাৰ্যসূচী ল'ম আমাৰ মাজত এতিয়া শান্তি চলি আছে তথাপিও শান্তিৰ মাজতে যে আমি সদায় জাগ্ৰত হৈ আছে নিখিল বৰ' ছাত্ৰ সন্থা ইয়াত আমি প্ৰদৰ্শন বিচাৰিছোঁ
যদি দুৰ্বল হৈ যাওঁ, আমি আনটোৰ লগত লৈয়ে যদি আমি কোনো কাম নকৰাকৈ থাকে, তেতিয়াহ'লেতো আমাৰ মাজত একো ষ্ট্ৰেংথটো নাথাকিব। গতিকে এই ষ্ট্ৰেংথটো প্ৰদৰ্শন কৰা ষ্ট্ৰেংথটো আমি সদায় ৰাখিবৰ কাৰণে আমি মানে কাৰ্যসূচীটো আমি খুব এটা প্ৰয়োজন বুলি অনুভৱ কৰি এই কাৰ্যসূচীটো আমি হাতত লগাইছোঁ। মেইনলি আজিৰ এই কাৰ্যসূচীটো একদম মানে বেষ্ট এটা কাৰ্যসূচী, কিন্তু আমাৰ লগত সদায় ওতঃপ্ৰোতভাৱে জড়িত সংগঠন আছে, যেনেকৈ বড়ো সাহিত্য সভা, আমাৰ বড়ো মাদাৰ্ছ গ্ৰুপ এটা আছে, আমাৰ বিভিন্ন আমাৰ টিচাৰ্ছবিলাক আমাৰ ইয়াত মানে সহযোগ কৰিছে, আমাৰ প্ৰফেচাৰ প্ৰিন্সিপাল লগতে আমাৰ ৰাইজসকল বিভিন্ন তেনেকৈ বিভিন্ন জেগাত বিভিন্ন সংগঠনবিলাকে গতিকে আমাৰ লগত আজি ইয়াতে बे समाव जोंनि आंखालनि बादियै बाहागो लानानै नैबे लोगो खालामगोन हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंगोन सालबारि जिल्ला थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सादोमब्रत बसुमतारी बिथाङा बे समाव बिथांखौ नैबे रड मार्च हाबाफारि बे हाबाफारिखौ लोगो खालामनानै जागायनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय। आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादिहाय दिनै जिल्लानि बे सालबारि महकुमानि सिङावबो बे लामा आन्दाज सरनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि जिल्ला एबसुनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसे सिगांनि आरो दानि दुलाराय बर' बेयाव नुजाफैनो हानाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथि बिथांमोन फरायसा आन्था कलेजनि फोरोंगिरि प्रिन्सिपाल आरो लोगोसे गुबुन गुबुन गोरों गोरा रायजो फरायसा बिथांमोन दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आंखौ जागायनो बिथोन बा खावलायनाय लेखा आं बेखौ मावनो लाबाय। गासै बाथ्राखौ नोंथांमोना खोनाबायानो दङ, बुंबायानो दङ, आं बेफोरखौ बुंलायलिया, आं बे हाबाफारिखौल'सो मावफुंनोसै। जोंनि नैबे दिनैनि स्ल'गानाव बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय।